Bubagra Pradyot Kishore Manikyani Achaima Salo Khumulwng Juda Chamung Bagwikha Harka Tipra Motha Tini TTAADC ni MDC Ganesh Deborma CEM Purnachandra Jamatia Tai Juda Juda Mothani Adongroni Manjamuni Bisingtei Khumulwng Saknai Nogo Saknai Nogo Chamung Bagwikha Tai Lukorok Bai Khakchangmaya Phallaikha Bubagrani Achaima Salo Khumulwng Jotono Khaka Hambo Laikha Tai hambiarono bahanyo dati hami basana bagi dia yaikha. Aste jo promo ini cini Bubagra maya genang Bubagra ni Achaima Salo cini Khumulwng ni Pradyot Kishore ceng dibuat Sakharmani bai ceng palai lekha o jaga cini leader oku kaisok lekha cini borong genang MDC Ganesh Deborma cini X EM Chandra Rupini tebi cini emlet korong ni sok pajak Philip Sriyang te Chandra Mani Tripura tebi cini joto YDF leaders tonggo PWM leaders tonggo zonal ni chairman tonggo sub zonal ni vice chairman tonggo tebi joto jana kini cini waris joto tonggo cini Bubagra Sakaham Phan genang kelaiwe tebu ayo kolong kelaiwe tongkeng cini dok kano naikol nani bagui cini teng Achaima Salo Thancha salhunai ceng palai jagui phaiwe tawa bai ceng disi thangrogui cini Bubagra ni Achaima Salo ceng Thancha ni salhunai palai lekhai phainai Salo cini Thancha tebu gerak tebu tiprasa bai tiprasa ni hamjangmun bangui phaithung cini manthai chok thai no salainani bagui ceng tebu gerak khlaiwe coba khainani bagui kathalaimun Bubagra ni bisingte ceng maui phaithung ani bangui haste ni joto lukurokno bukabago ceng wanchok laini nangmo jekunu issue jekunu samungo ceng bai ceng tebu baike pher laiyawi Thancha laimano omana ceng mawa solainai kicha issue na ceng kok bang laiyawi miskang ago laini bagui ceng masak thalainai tani ke ceng nogo bini jati dong je jati joto ni chai Thancha gerak tongnai dong rang bejar genang ko lekhan ko teibun mane boroni samas no miskang go ago itu boma cengron di wal ni joto ni chai unity society dong nini Gujarati Marathi nini Sindhi teibu Marwari borok Thancha tongmani bagui tabo wal ni joto ni chai genang ni bisingo borok o jati rok ago itu ini joto ni chai kadlai jak society bongkha nini South Africa ni borok 90% population borok ni South Africa o kosmo tong Tiaba borok no rule khainai hingke kufur jati rok 10% jati borok bai 90% South Africa ni kosmo rok role khaijau tani ke Thancha gri ni bagui bikra ramani bagui bai role khaijau sason khaijau bai dominate khaijau जों चीनी तिप्रा हास्ते ओ बुसिं लोगों थायो जे ताबो जों जतो सालायो जे चीनी पॉपुलेशन कमी खामानि बागै जों बैबाय रोल खाइजाबो वहाया आगे चीनी महाराजानि शासन पाइमेनि यागोल जों मेजॉरिटी नि दंमानि आफला बाय नैनि तामसनाय 90% जों मेजॉरिटी दंमानि आफला जों Thancha गरै जों Thanchaनि गरैनि बागै जों बिख्रा रामानि बागैनो फादार हास्टेनि न'खराव फाइदे ताबो बर' पपुलेशन गोबां खम ताबो अलमोस्ट बर' 75% नि जों जतन साइमानो ताबो बु फाइ दंख आर ओलो बु फाइनाय जे जों जदि ताबो फनो ओ जिनिस रमो जों काहा के वानसबै Thancha माया हंखांके फाइनाय Saloबो जोंनि जनसंख्या माइनरिटी नि माइनरिटी नि थांनाय borok teibu bare hui thangnai जों teibu bikra ranai जों teibu bikra rakha hingke teibu kaglai mung bangnai hani bangoi जों ताबो Thancha no teibu krak khailai ni nangnai chini Bubagra ni netrite जों chini dofani joto manthai
যত অধিকার তংমানি রনো जों बाहाय खेनालायनाय जोंनि ল্যান্ড राइट्सनि इशू दङो जोंनि इकोनमिक डेभलपमेन्टनि इशू दङो जोंनि आनएमप्लय गोबांमा बर'नि जेनेरेशननो जों दिसावानि नांगौ शिक्षा बेबस्था जोंनि आमसायाव बेलाय हाया आंबो दङो हेल्थ केयारनि बेबस्था बेलाय हाया आंबो दङो अमो सालसाबाय जों बनो जादु मन्त्र तन्त्र बाय खायरमा हायके बनो चेन्ज खायमेया दानिके जों आगिबो अमरनो जों गाहाम के वानस नि रोंलायानि बांगै अ बेहाल अवस्था तरु तरु मै खायमानि ताबक जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे जों साग खालाय दङो जों बसकांगो थानसानि बिसिंते जोंनि जाति दखानो जों बाहायके बसकांगो जोंनि अधिकार तबलायमानाय अमो जों साग खालायनाय हाय होनैनो जों जोंनि बुबाग्रानि आचाइमा सालो जों थानसा दे थानसा साल नै पालायै हास्टेनि जग तलुकुरबनो जों तैबो थानसाव तबलायनायनि बागै साग खालाय खामबाय जों दंथगो तामनि हिमालय जों बेलाय जों साक साक गोबाव खामनायखौ मा दं तामनि बागै हिमालय जों दिनै पाइथाक राजा महाराज प्रद्योत किशोरनि जे आचाइमा सालो जों पालायमानि बागै दिनै जों बिनि आचाइमानि 46 बिसि कामानि आबोनो जों खुमुलुंनि जत सिक्ला सिक्लि जत पेरेन्ट्स जत मिलायो जों दिनै महाराष्ट्रनि बाद दिना पालायमानखा महाराष्ट्रनि बाद दिना पालायमानि बिसिं दै दिनै आरो खेरेंबार हस्पिटालाव जों दिनै आरो जे रुगि दंमोन बरनो सिरि किसा चामुं बाद दिनै बिसिं दै जों बरनो किसा चामुं आरो बरनो जों बाग्लायफैखा बनि बागै अब महाराष्ट्रनि जे बाद दिन बिसिं जों बरनो जों गुबुन जों थानसा बाक्सा अब जों मारिनो फुलुकमानि बनि बागै आं दिनै सालो अबनो कयनामो जों जे महाराज सिनि जे ताबुकनो पाइथाक राजा बिनि आचाइमा सालनि बिसिंथै आंनि अबनो खायसे मेसेज दंनाय सारा त्रिपुरा हाजोनि जत त्रिपुरा सारा जों जतनो राजबंशनि राजानि बंशद राजानि जों अ हानि बुसाजों सिनि अ देशनि जों सिनिनो हा सिनिनो जत समस्त क्षमता सिनि थांबाय माने फैयाबा जों बावखायनाय जा सिनि गोसारा सिनि राजारा सिनि दैमानि गोथामानि बा सिनि पाइथाक राजा बिनि अमर कायासिनि सिगां खैथांमानि परे सिनि फार्स्ट बोसोर लैखि बिमाननि ताबुनो सिनि पाइथाक राजा 146 नम्बर राजा थाइका जों महाराज प्रद्योत किशोर व ताबुक जोंनो त्रिपुरा सारकनो मोथांनानि बारे त्रिपुरा सारकनो हायके जे त्रिपुरा सारक जागा जावा हानां पिनां मासेया मानंया थाइका जागा जागाव रमफ्रा समफ्रा खालायजों थाइका गोबांमा जागावनो सिनि महाराज जे नगै बाखि कातिरनाय त्रिपुरा सारकनो बाखि कातिरनाय त्रिपुरा सारकनो बाखि मोथांनाय त्रिपुरा सारकनो बाखि थानसा खायनाय अबस्थाय तुगै सामुं खाय दङ अ सामुंनि बिसिं दै दिनै जत त्रिपुरा सारकनो आं अबो पाइथाक खालायनाय दङ फायदि जों महाराष्ट्र नरक जाजाथों जाजायाथों फैयाबा राजा रक चिनि हा चिनि अब्ला जों सिनायनांगौ अ हा चिनि होनै जों सिवै बिनि बिसोरखौनो जों जब बर' थानसा बाक्सा कारन जों जुदि थानसा ग्रै सिनाव दफा बाक्सा ग्रै होनै जों साथ जतन मोननाय जतन कमाय थांनाय नों जत थानसांदे जत बाक्सांदे नों जत शक्ति फैनाय थानसा ग्रै बाक्सा ग्रै निनकुर क्षमता ग्रै नों जतन अबनि बाक्सा कमाय थांनाय जों अबनो बागैनो दिनै सानामो जों महाराज जे वान सुगै ताबुकसो जरा त्रिपुरा सारकनो मोथांनानि बागै त्रिपुरा सारकनि बागै गोबांमा बिसिं बिसिं सामखाय दङ अबस्थ ताबुक साइनिया जे समय महाराज ग्रै महाराज जे समय याकारि थांखु आप्रोसेस मावं सुनाय सिनि महाराज सिनि बागै ताबुक खाय दं अ महाराज नि दफानि बागै ताबुक खाय दं आप्रोसेस सुनाय अबनि बागै दिनैनि बिनि आचाइमा सालनि बिसोर माखौ महाराजनि बाद दिन अहम ददमके पालायमेयाखौनो जों जब थायोनो जों पालायनो नाङो जब थायोनो जों बाक्सा थानसा खालाय खुलुमनो नाङो थानसा अब बाद दिन बिसोर त्रिपुरा जों थानसा मा खुलुमनाय जों अब हायखेना
tongoi kaham ke samung khlaiye bini je samung khlaimani bo je tabuk sak jora kono mote dukare ko tiprasar be bagai thansa baksa ke samung khlai to mani abro sing mar nai logir oi thansa khlaiye bini samung tabuk bo khlai je bat tongona nung ang jota baksa khlai bono logir oi success ma khainai sini mohara tabu uram dilli o thane sini bagai thong tok sai to गोबां मा दफाना बागै बाकी सापनाय बाकी दफाना मुसे मुसारनाय आमनि बागै दसाय गैतंनि आमनि जोंल' बिमारनाय बहला जुदि याकार थिक आंगै जोंनो बागै सापनाय आमनि बागै नों आं गोबां मा पलिटिकल नातै राजनीति गेम खलायलै दङ बनि बागै सिनि महाराज ताबुक जों हकक जागमने नुगै जों जत्तनो सायमान दङ जों पलिटिकल सिनि खलायै आबुक सानजरा कन्टेन्ट जत्त चिनि इलेक्शन में थांबाय क्या इलेक्शन में थांबाय क्या बन बाय इलेक्शन थांबा जत्त इलेक्शन ताबुक सानजरा एडिसि र जों प्रसार खालामनाय जों किबा जागोन ताबुक जों लाइजों क्या अबन बागैना महाराज अबन बागैना साइट होय दङ दिल्ली कक सावै दङ आमो खलायना सिनाव प्रसार जे इलेक्शन में जब तिरप्रान बासी के भारतनि नागरिक जरिनि थाखाय जों समान अधिकार मानायदा माया भारतनि संविधान अनुसार जों समान अधिकार मानायदा माया आब्रतैनो एकमात्र